डिपार्टमेंट होते फिर तक फिशरी डिपार्टमेंट टोटल टारगेट के और दुमरो जिनी 24 लाख और गंडा तो शायद एसएफ ने अंदर भाई जोतन बड़ी एसएफ गंडा तो शायद एसएफ ने बिसिंगो 15 लाख और सेपरेट yang जोतन बड़ी एसएफ ने बिसिंगो 9 लाख और जगह से 2,60,000 फेस मेदारो से और दुमरो आर नहीं हम नुकना जस्ट मास कैसे सकंग कैसे ताल सकंग जे फ्लड मणि बने उलों का दुमबुनी आरो जो तो yang रोग थका तोलागो इमाहिलो चिने इलाका रोगो चिने ओ इलाका सिमिया जो तो इलाका नो पुखरी बांडो बाइथांका और कबांग मा चिने बोरक नो बनि लसुका नोग्रुक लसुमनि लोगियो इमाहाय तबक फिशरी रिलेटेड बांडो को बाइथांको आरो लसुका ओन बाइ जों तिनि बिसिनो माय के जों दुमबुरा आफिगो जसिनो ओ इलाका तो आनो बेस खाय परिवार चालकनाय नखं चालकनाय चिनि ओमफ्राय गोबां परिवार गाव फेमिलि गाव प्राय 4-5 हाजार बनि इनकाम न जों बाहाय के साखा तिसानाय बनि चराय रोगनि परासुनानि बागै बा बनि नखं बनि चलायनायनि बागै अबनो जिनि वार्ड सकमु ताबो जों जेसे रोखा जों फ्यूचर जो ओ इलाका आरो मैसाने तंनाय बनो जों बाहाय के जॉब प्रोग्राम मनाय 3-4 हजार बरगनो जॉब इमाहाय जो तोयनी कैपेसिटी बसे एरिया अपन नाय जों अपन बेस खाय आरो आकबां जों रिदिमा ना फियक मैया अपन नायलायने जों जदि सम्भव हिगासे आरो गोबां जों रायलायनाय अपन परे जों ता अपन यागुला जों थानाय जतनबारि एसएफ नि आन्दाराव 9 लाख अपनी उलो जों टारगेट खायनाय जे पूरा जों डिस्ट्रिक्ट वाइज सब डिविजन वाइज बा ब्लॉक वाइज जोन वाइज सब जोन वाइज ओपन वाटर बॉडी जिनि कमाय माहाय दुमबुर इलाकानि बाड़िबो तंगो तबक ओमपी टुइदु उंखा माहाय कमाय एरिया जे आरो मैसागो बनि इनकाम न जों बाहाय के साखा तिसारो मानाय इनकाम जेनेरेट कहा मुंनानि बागै ओपन वाटर बॉडी बसं तबक एक्शन प्लान जों लानाय जिनि बरकनि इनकाम कहा मुंनतै फिशरीनि बिसिनतै जिनि लगे तंगो जिनि सब जोनल चेयरमैन हिरणमय त्रिपुरा जिनि सोशल एक्टिविस्ट और जिनि मंडल प्रेसिडेंट समीरंजन त्रिपुरा जिनि टीटीएडीसी नि आइस लेवल चेयरमैन तो हरिचंद्र देवबर्मा बाहाय जिनि बरम गना खतरजय रियांग सोशल एक्टिविस्ट गय जिनि मदन त्रिपुरा एसएफ जिनि फिशरी नि आरो स्टाफ दंगो नंनि चैनल बिसिं तैना जों मेसेज रनि मुसुगो जों खायमानि बिसिं तैबो जों गोबांबा जों कामाय खायमान हामबाय आज अमकी एडीसी हाफां बखाक्ति दस एडीसी हाफां त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट जों जतनो मिलि और दुमरा नायगलै दंगो ना तिने आ फियक मान समके एडीसी हाफां नि ना स्टेट नि बुतो तो और जों स्टेट बंखा एडीसी हाफां बंखा एडीसी तो स्टेट ट्रांसफर रां एडीसी जे चलियो बा एडीसी तो स्टेट नि होते स्पॉन्सर होंगो स्टेट तो स्टेट जे राज्य सरकार चलि तंगो सेंट्रल होते स्पॉन्सर होंगो ननि कक जे संबंध आं किसे साने मुसु आगियो सेंट्रल सबनि सरकार चलि तंग कांग्रेस सरकार और सबनि चलि तंग सीपीएम नि सरकार चलि तंगो अजरा फटो सेंट्रल रां स्टेट रबले बुझि खाते अमाहायनो सेंट्रल गवर्नमेंट बो दायित्व राज्य सरकार नायनानै और बो सरकार बो पार्टी सरकार चलि तंग अब नाय लाभ करिबले अब बनि दायित्व तब और एडीसी बो पार्टी एडमिनिस्ट्रेशन चालक तंग तब स्टेट बो पार्टी एडमिनिस्ट्रेशन चालक तंग अमाहायनो स्टेट नि बो दायित्व एडीसी नायनाय बा दिनै बिना अंदर बस विलेज कमिटी तंग बनि अंदर बस डिस्ट्रिक्ट तंग बस सब डिविजन तंग अमाहायनो